लोगोफोर आं फुजा जोबलायबाय न'आव थानायाबो जोबलायबाय थांनो जालायबाय नैलै थांनो जालायबाय लोगोफोर नैलै पेकिंनिफ्राय नै गाइखेर लादों गाइखेर लोङै लोङै थांसिगोन और कब आएगा पूछो कैसे आएंगे आएंगे खाली बोलते आता नहीं है सॉस में लाई नहीं कुठलं बोल फैसा जाबाय नोंलाय ना कुठलं थांनो जालायबाय लोगोफोर नैलै पेकिंनिफ्राय नै गाइखेर लादों गाइखेर लोङै लोङै थांसिगोन ओमफ्राय नैलै कुटलुआ फैसा आं लायाखैनोखा होनदों फैसा माला माल जाबायनोखाय ओइ 100 थाखाल' हो 100 थाखाल' होलै नैखौ आयौ सोना ओरै आयौ बे सिटनि उनथिं सिटनि उनाव सोनायखौनो खालिखौ माबाना बोखारना दोन लै सिदा आंनि जनानै दोन बेफोर माबा मैगं दङ बेयाव आखामा बे टिफिननिया मैगं भाजा दङ ब्रेक हमबा गोलैगोन नों ब्रेक हमबा बायदि खालामगोन हमगोन दे आं माबायानो मैगङानो गैला जों खायसे नैबे आंनि सार्टखौ लांनाय अबाव होनासिगोन दे नों खुगाखौ फासाय गाखोगोन नायनायाव थांलायनोसै लैला आय होनानै लायनो कुटलाबो दानिया माबा गोदै जाबाय बे सेरेब गोदै नाङा गाइखेर खामो गारि सबाय नायथियो आरो माबा हेन्देलबो नोङो नायबाय था बथाय बा कुटलुनि एर'प्लेना बबे ओइनो माबा जुबिन गार्गनि थुफि दैनि आइसक्रिम जादों नि जुबिन गार्गनि थुफिनो ठीक है अब बाय बाय करो अभी को बाय लखे jangan deh बाय अबू बाय था बाय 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 जल्दी आना अबू जल्दी आना बोलो अबू जल्दी आना अरे फिर तो 3 साल हो गया चलो सीट पे ले लो भाई बेटा सीट पे ले लो भाई कितना मौसम ठंडा कर दिया वो दिस ठीक है अभी बाद में लगाएंगे ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय दा लोगोफोर थांनोसै बोरैबा माने थांनो हमबायाव थांनो बालुलु न'फोरावसो थांनो बागानो आरामनो जालाय उरलाय नाइट स्कुल हगारहरनांगोन ना डिउटि हगारहरनांगोन खेबसे संना जानोबा खामानि गैला आरामानो आराम दाजा थांलाय फिसालाखौ स्कुलाव हगारहरलाय बारायखौ अफिसाव डिउटि हगारहरलाय सामफ्रामबो न' लिरलाय भगवान मेंखान गोजाननिफ्राय थांनाय थाबायनो फैनाय टेनसन थांलायनोसै थेवबो गावनि कर्मखौथ' मावखानांगोन नङाबा बे आरामखौनो आरो माबोरै जानो खामायना लायाबा दा गय जानि ओंखाम जानानै फैदोंना खर'खौ बोरैबा मोनदों दिनै मोजां मामोनथ' नैबे बर' गामि मालाय हाग्रा दानसो सुदों राङापालियाव लाय मोसानाय सोलोंदों ना हाग्रा दानदो लोगोफोर अखा हाना होबाय
थान्दा थांनोसै आरो आराम नायलाय अखा हाबाय नङाबा जि गरम जाखादोंमोन बा इमान गिदिर मा फांसन जायोलै इयाव टेंकि फुल खालामनोसै लोगोफोर दिमाकुसि dia kurbain lagi per thani jane Slight left onto Rothaudalguri Road. Mabok sali daruk sini apa jangan kan ni jabat amu jabat Aisyar po. Hah? Aisyar po. Ketik Korea. Continue on Rothaudalguri Road for 1 kilometer. Tolong ketan po na ini ya. Iki tangga dan iki right ini apa? cukup deh thali ya gas na thali noai yo man thali ke bai de na bai na ne gat thau na bai de man na no yo ko man de na Thekejuli manbai logofor nei be bongphongkho nubano thekejuli manbai na michikha aro thekejula bidilo bongphong nei logofor nei lo thakho nei birat bhil jay Iya bala. Di manang silang. हाँ Bola tayo ban. iba na ang jaulia ang ikan kekutlo saga Aisyar masih kapal mulai par din na di manang jaulian. Nele dini oka na kay lamaya ma ayu jiba kasi ka birat ba kasi logofor kasi dong aman ba oka na ba kasi dong aman ba logofor nele habi kasi dong habi he bhagwan sang jong nukhaye nu ne yaw ne Coba ba coba. मा दोङो दिनै काजिरङायाव सोरबा एनिमेलनि माबाफोरनि हाबा नामा सोरनिबा माने एसां मानसि नायनो फैथारदो दिनै घर में छुट्टियां मनाने आया अब इसी बहाने घर में ऐसे बैठे बैठे रहने से ये काजीरंगा देख के आते हैं वैसे ही आ जाते हैं सब ओइ नोंदा काजिरङायाव मा गोदै उखुम सांघरसो बानायनांगौ इदि ये पास लोगोफोर मोनफैबाय मोनफैनानै ओंखाम ओंख्रि संनानै जाखांनानै ओमफ्राय मा होनो दायो उन्दुनोसै बिराद मेंबाय नालाय थ' उन्दुना थानोसै ओमफ्राय बर'फोरा न' स' लिरनानै होबाय जि सि सुनानै ओमफ्राय आं आरो ओंखाम संनानै जाफिनबाय जोङो न'निफ्राय पेक खालामना लाबोनाय ओंखामखौ माने जायासैनो मा होनो कुटल'बो जाया होनना बुंबाय बेनि थाखायनो जों जायासै माने लामायाव उखैयोदि आरो ना थालि बेफोरबायदि जाबाय थानानै ओमफ्राय दालि आरो सेवबाय आरो ना बे न'निफ्राय लाबोनाय दालिया सेवबाय ओमफ्राय बेदरजों आरो ओंखामदो दोङोमोन आरो थेवब्लाबो ओंखामखौ गुदुं मु आरो कुटल'नो फुंनि ओंखाम गुसुखौनो होनो होननानै संफिनबाय ओंखामखौ ओमफ्राय दालिखौबो संफिननानै बे बेदर नादोनो जाबाय आरो लोगोफोर दायो जाखां लोंखां उन्दुनोसै लोगोफोर बिराद उन्दुनो ओंखारबाय थेंक इउ बयखौबो